खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। तो बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दायो राजखान्थिनि दोहौआ बयनिबो मोदोमाव नांबाय आरो बिटिआर ओनसोलाव गोबांथारैनो बारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएल बिपिएफजों लोगोसे गुबुन हादोरारि राजखान्थि दोलो बिजेपि कंग्रेस दोलोफोराबो दायो केम्पेइन खालामनायखौ जागायबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो दायो गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा गुबुन दोलोफोरखौ नागारनानै गुबुन दोलोफोराव जयनिं हाबाफारि खालामनायफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो दायो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो सासे दैदेनगिरि थामहिनबा बेरगाव ब्लकनि इउथ बिपिएफनि गाहाय नेहाथारि अर्जुन नार्जारी बिथाङा दायो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ नागारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोखौ नागारखांनायनि उनाव दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव जयनिं जाबाय होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। पर्बतझरा बिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनाया दायो सोराङाव फैनाय लोगो लोगो मुनमुन ब्रह्मनि फारसे नंखाय फोरमान जादों होननानै गोबां रायजो राजाफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नैबे अर्डार लेखाखौ दायो फोसावथिंगासिनो दं होननानै जों बयबो नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव पर्बतझरा ओनसोलाव आदानि ग्रुप अफ कम्पानिया थार्मेल पावार प्रजेक्ट खालामनो थाखाय एपिडिसिएलजों मोनसे गोरोबथा जानायनि उनाव दायो पर्बतझरा ओनसोलनि बासबारियाव बे थार्मेल प्रजेक्टखौ बानायनो थांखि लादों। जायखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन राजखान्थि दोलो आरो राजखान्थि दोलो नङै दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा आफादफोरा दायो बेखौ लानानै हेंथा खालामबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ गुबैयै बे ओनसोलाव जानो गोनां थार्मेल पावार प्रजेक्टखौ गोख्रों हेंथा होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मोनसे समनि बिपिएफनि आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो थांनानै बेखौ जेरैखि जाया जाहोनाङा होननानै बुंथिनानै हैदोंमोन। बेनि गेजेराव बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो सासे दैदेनगिरि दायो अदेबानि पर्बतझरा बिएफनिनो सासे एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै गोबांथार बाथ्रा बुंथिदों। जेराव बिथाङा रुजुनानै बुंदोंमोन रामदेबनो हा हगारनायखौ गुबैयै दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ बै समाव लिस्टआवसो होनाय जादोंमोन। जेब्ला गोसो अब्लानो लाफिननो हायो। नाथाय प्रमद बर' बिथाङासो दायो बिथांमोननिफ्राय अदेबानि रामदेबमोननिफ्राय दासिमबो लाफिनाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होदोंमोन। नाथाय दायो मोनसे अर्डार लेखानि गेजेरजों बियो फोरमान जादों। अदेबानि थांनाय 31 अक्ट'बर 2014 मायथाइयाव ओंखारनाय मोनसे अर्डार जेराव बिपिएफ राजखान्थि दोलो थामहिनबा बिटिसि सरकारा बै समाव रामदेबनो हाखौ लिस्टआव होनाय जायाखैमोन। अदेबानि बेखौ एलटमेन्टसो होनाय जादोंमोन होननानैबो रोखा खालामनानै होनायखौ दायो नुनो मोननाय जादों। बेखौ लानानैनो दायो पर्बतझरा ओनसोलजों लोगोसे गासै बिटिआरआवनो मोनसे दोहौ सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव थारैनो मुनमुन ब्रह्म रायजो राजाफोरनि रिप्रेजेन्टेटिभ सासेया माबोरैहाय एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हायो होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों गोबां गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव जोंसो अदेबानि कंग्रेस राजखान्थि दोलोआसो किंमेकार जागोन। मानोना कंग्रेस राजखान्थि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव 7 निफ्राय 11 मासि देरहानानै किंमेकार जागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानैनो बेबायदि खौरांगिरि मेल आरो गुबुन हाबाफारि लानानै राजखान्थि दोलोफोरा दायो फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ खालामबाय थाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो जवाहरलाल नेहुरुनि मोनसे हाबाफारि
फालिनायनि गेजेरजों अर्जुन मुसाहारि बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला दायो बिजेपि राजखान्थि दोलोखौ रायजो राजाफोरा हेफाजाब खालामनाय नङा। मानोना बिटिसि ओनसोलाव मेक्सिमाम सुबुङानो दङ बर' आरो बर'फोरा आन्दलन बा सोमावसारनायजों फैनाय मानसि। बेनिखायनो बिजेपिखौ रावबो हेफाजाब खालामा आरो बेयाव बिजेपिया जेबो खालामनो हानाय नङा। गुबुन फारसेजों नैथियाव दङ मुस्लिमफोर आरो मुस्लिम सुबुंनि हारिनि मानसिफोरा बिजेपि राजखान्थि दोलोखौ हेफाजाब खालामनाय नङा। होमब्ला बिजेपि राजखान्थि दोलोआ बेयाव जेबो खालामफैनो हानाय नङा। गुबुन फारसेजों बिपिएफ इउपिपिएल दङ, नाथाय बिसोरबो एबसुलेट मेजरिटि लानो हानाय नङा। बेनि गेजेरावनो जों कंग्रेस राजखान्थि दोलोआ 7 निफ्राय 11था मासिखौ ओरैनो देरहागोन आरो देरहाखांनायनि उनाव जोंसो किं मेकार जागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। पर्बतजरा ओनसोलाव आदानिनि थार्मेल पावार प्रजेक्टआ जानाय लोगो लोगो बेयाव गासै पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफोरानो खामानि मावनानै मोनजागोन। खामानि जानायनि सिगां गासै 18 निफ्राय 20 रोजा सुबुंफोरा खामानि मावनो मोनगोन आरो खामानि जाखांनायनि उनाव माखासे सुबुंफोरा बेयाव पार्मानेन्ट साख्रि मावनानैबो मोनजानो हागोन। बेनिखायनो बाथ्राफोरखौ जानला मोनला बुंलाबायनो नाङा। जोंबो सोमावसारनानै फैनाय मानसि, आन्दलनखौ जोंबो खालामनानै फैनाय मानसि, गतिके जोंबो मिथियो जोंनियाल' बोरै गोरोन्थि जाखो, गावसिनिया बोरै गोरोन्थि जादिया। बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ दायो आदानि ग्रुप अफ कम्पानिया पर्बतजरा ओनसोलाव मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो थांखि लानायखौ। बेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो नङै सुबुंफोरा गुबैयै बे पावार प्रजेक्टखौ लानानै हेंथा खालामनायफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो गोबांथार आफाद दोलोफोरा सोमावसारलांबाय आरो बेखौ नोजोर बोनानैनो दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव हाग्रामा महिलारिमोनहा दायो हेंथा खालामबाय थादों, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा हगारदों। 4,000 निबो बांसिन हा हगारदों, नाथाय दायो रामदेबा मानै मोसौ फिसिनानै बेयाव जेबो डेभेलपमेन्ट खालामाखै। अदेबानि रामदेबा दायो सरखारनोबो जेबो रेभिनिउबो हरा आरो रावबो सुबुंफोरानो बेयाव खामानि मावनानै मोनजानो हायाखै। नाथाय दायो जों जि थार्मेल प्रजेक्टखौ लाबोनो नागिरदों बियो बेनि 2 गुन 3 गुन बारा। बेयाव गासै पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रानो खामानि मावनानै मोनजागोन। अदेबानि बे पावार प्रजेक्टनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै सिकिउरिटि मावनानै जाहैनाय सुबुंफोरा उनाव फैनानै बेयावनो मावनानै जाफैनो हागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होदों। नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ मिन्थिया जे पर्बतजरा ओनसोलाव गावसोर बेसेबां हाखौ दखल खालामनानै दङ, पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा बोरै सोलिनानै दङ बेखौ बिसोर मिन्थिया। नाथाय जानला मोनला बाथ्राफोरखौल' बुंथिगासिनो दङ। गोबां सुबुंफोरा दायो बेबायदिनो दखल खालामनानै दङ। बिसोरनि दखल खालामनायखौ आयेन मथे, आयेननि बायदिब्ला जों गाबोननो होखारनो हायो, नाथाय अननानैसो कनसिडार खालामनानैसो जोङो दोनगासिनो दं होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होदों। बिपिएफ राजखान्थि दोलोनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव दरजाया जेब्लाबो खुला गेवनानै थाबाय थागोन। हाग्रामा महिलारिनि थाखायबो दाखालिबावै बन्द जादोंब्लाबो, नाथाय दायो हाग्रामा महिलारिनि थाखाय दरजाया गेवनानै होबाय। फै बयबो ज' जाफै, ज' जानानै जोङो बयबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय अहरह जेरै हायो खामानि मावनि। बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएलनिनो सासे आथिखाल बिटिआर सरकारनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबाव समनिफ्रायनो बिपिएफ राजखान्थि दोलो आरो इउपिपिएल राजखान्थि दोलो मोननै राजखान्थि दोलोखौ ज' खालामनो एबा खौसे खालामनो थांखिजों गुबुन गुबुन समाव बायदि बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। नाथाय समनि नारसिननायाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ खौसे जानो हायाखै, अदेबानि दासिमबो खौसे जानायनि सिगां फारसे आवगायनो हायाखै। बेखौ नोजोर बोनानैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय दायो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा खौसे जानो होननानै बिपिएफ राजखान्थि दोलो नागारदोंमोनब्लाबो, नाथाय बिपिएफ राजखान्थि दोलोआवनो माखासे दैदेनगिरिफ्रा दासिमबो नागाराखै होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बेयावनो दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआरनि सासे इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि थारैनो
फै बयबो खौसे जाफै। BPF राजखान्थि दोलोनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोआव दासिमबो दरजाया गेवनानै दङ आरो दायो हाग्रामा महिलारिनि थाखायबो गेवबाय। बेनिखायनो फै बयबो BPF राजखान्थि दोलोखौ नागारनानै बयबो फै UPPL आव बर' हारिनि थाखाय जों बयबो खौसेयै खामानि मावनि होननानै बिथाङा बुंथिनानै होदों।